biji party खाने काय राथार सिटी बथार सिटी एलाका ताकर दे फिर ताकर दे सामगा नों जत के साबाय तो हजा नों biji party जदुं दंले नों नों ता जदुं बा तागाबो सागा गायनाय बबेदा जदुं बा तिब्रा गभर्नमेन्ट बा जदुं बा दिल्ली गभर्नमेन्ट जदुं ले दिल्ली गभर्नमेन्ट खाय सिपिएम आदुनि पार्टी के तो फन तला के हेतलांनाय बुजुबो तलां थानाय दिनै हा नारंनाय दिनै हा नारंबा मा खाबा हान तिनो हान साब सेकि तलां थाङाबा केब सेकि तलां माया नाबले बिजि पार्टी के सिनि बरक कमरनाय सिनि बरक गमानाय ठीक আছে बिजि पार्टी सिनि बरक गमानाय कमरनाय आंगो सिका दिनै सिनि बुवागारा प्रगतिसो मानि को देपरमा सिनि राजबंश बजों सब बिजि पार्टी ना हामजाय गाय बिनि बायनो बो बाहायगै बिजि पार्टी नि एमपी सामि मांखाबा तेबस गासों tam samungklen थाङै दं अबन तिन नं शेयार खायनाय जों अबन नायो जे जों बिजि पार्टी खायगा गाय दखना हामजा गया हाना हामजा गया अबाय हिनै जों अनेक बरक जोंनि पाब्लिक नि बिथिङाव बा जोंनि जे लिडारशिप जोंनि बिजेपि पार्टी नि बिरोधै जे सामुंखाय तनाय बरक न अबाय कसावो केबा अबन थां नायो बिजि पार्टी खायगा जे दखना हामजा गया ते हाना हामजा गया अबकुन ककरै जों बिजि पार्टी खायफानो जोंनि दफानो जोंनि हानो जोंनि बरकनो जों थांनानै बा जोंनि बरक हामजानाय जोंनि जथेस्थ जोंनि बखावानजोबो थेबा पलिटिक्स नि जे मुभमेन्ट नो जोंनो जे जोंनो तलाखिलायना बागै जों नस्त खायना बागै जे जोंनो दुसरा खाय जे बिजि पार्टी खायगाय दफानो हामजा गया ते हाना हामजा गया आखौते बुखु चंते आनि मा फानि समा आं अबन नकनो खोसारा नायो बिजि पार्टी तिनि सामुं आसनो हामिया खाय दंहागाय तिनि जे त्रिपुरा राज्यआव तिनि राजबंश परिवार न जे बरनी तंगो बिजि पार्टी खालामनाय यागुनो तिनि राजबंश तिनि बरन खालायो तावनि बरन खालायमाले तिनि नाहा नायखांगाय तिनि महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट तिनि बस सरकार खालामनाय यागुनो तिनि अब बरन खायजाका ते तिनि बरमुरानो जों हाथाय खतर सलामका तिनि ब पार्टी खालायका बिजि पार्टी फायनाय यागुनो तिनि अब हायरगनो सिगन सिगन तिनि राजबंशनि परिबारनि न जों तिनि तिहायति थायो बिजि पार्टीनि मुभमेन्ट अनुसारे बिजि पार्टी सरकार खालामनाय यागुनो तिनि अब हायरग तिनि तिहाजागि फायो केबा सुनो अबनो सुनो तला केलेमे कक्से दङ बिजि पार्टी हामिया दफनो हामजा गया दफनो सिगलगनाय बिजि पार्टी खायगाय एलाकारो ताकार दि एलाकारो बरनो ताहाबति केदो अबनो सारा नायो बिजि पार्टी आसनो हामिया गाय तिनि बिजि पार्टी बाय तांनि जोतुं खाबा बिजि पार्टी से हामिया गाय बिजि पार्टी तांनि जोतुं खाबा तिनि बिजि पार्टी हामियानो खलाय दं हांखाय सामहाय नखा नोंनि बिजि पार्टी बाय जोतुं ना नांगाला खामुन ताखौते बखस अबनो सारा नायो बिजि पार्टी सामुं गाहाम तांमोन यागुलो न सामुं गाहाम तांमोन बिसिंगो न तिनि बिजि पार्टी बर जोतुंखा केबा बिजि पार्टी तिनि मिছিল मिटिं खायगाय और पार्टी तांखर दि बंगरो ताथां दि इंगाय नरनो रेगारिया ननो सामुरिया अबाहार तिनि साजागो आं अबनो सारा नायो जों अबनो नायो जे बिजि पार्टी ओ नरनो अंकर दि मोजों जबदस अंकरिया बिजि पार्टी बुदि दि तंगो साना थांया जों तामगे जों सरकार तंगबा जोंनि दायित्व तंगो जों एलाकानि जनसाधारण जनगण जों नायनानै जोंनाबो दायित्व दङ पार्टी दिनै थांनाय फैनाय जों जे जराव बिजि पार्टी सरकार फायगा अ पार्टी जरा फैनाय यागल जों दिनै सेन्ट्रेल स्किम न हयते बा बिजि पार्टी सरकार न हयते जों दिनै सिगन सिगन स्किम सफायखांगा जों तामनि बागै सामुंख्लाय दिनै जनसाधारणनि बागै सामुंख्लायो अ जनसान सामुंख्लायमानि अ जनसान जों बागमानि सिगन सिगन सामुरिमानि अब दिनै जोंनि बुलदांखा अब नरंनो सिनाय आं अबनो गोसारो जों अजगाव जे बिजि पार्टी खायगाय दङ हामिया ब तिब्रा मथा पार्टी केन काहाम अब जों दिनै केबल ते पार्टी नि सेगना बागै थाङिया जों दिनै अबनो नायो दिनै अ जे ब्लक नि थ्रुते बिजि पार्टी नि थ्रुते ब्लक नि थ्रुते दिनै जों खोदों किसा नरंनो बिजारन खायनानि अब नरंनो सम्पूर्ण खाय नरंनो बाखा सक्सेस करनानै अब जों वानसुक माया नरंनो बाखा सक्सेस खायनानि अब जों अब वानसुक या दिनै जे मानसा जों नरंनो दिनै दिनै जों साइट लायमानि बिसिङो जों दिनै अबनो नरंनो दिनै याफारिनाय अबनि सामुनि बागै दिनै नरंनो कुथुम खाय दिनै अर फाइमान बागै बेले हामबाय आं अकनो सानायो जों वालाय बुलाय टगलाय खाय एलाकारो दङ कुनो शान्ति नंला जों अबनो नायनाय एलाकारो शान्ति खायै बाय ताको बुखाय शान्ति खाय दंलायनानि जेसाफान पार्टी खाय दं सिबिएम पान खाय दं बिजि खाय दं तिब्रा मदा खाय दं आईपीटी खाय दं जेकुनो एनी पार्टी खाय दं हायफान एलाकारो शान्ति खाय दंहांगायसे दिनै दुगान हयते नि व्यवसा बानिज्य हयते खायनो जसन सुबिदा रोंनाय जों दिनै वालाय बुलायनि दंहांगाय बाहायगे जानायबा बिजि पार्टी खाय हामिया दिनै अबाहाय उंलाय दङ किन्तु पार्टी थांनाय फायनाय किन्तु एलाकारो शान्ति खाय गाहाम खाय दंहांगायसे दिनै एलाका डेभलप उंनाय कारण दिनै
आंचलिक पार्टी खायो जतन हामजागो हाना हामजागो फियाबा आंचलिक पार्टी खाय तीन ताम नुखासों एडिसि 5 बছর লাই दंखा ते बिसि गोसो गरिखा एडिसि गभर्नमेंट चालक दंमोन अ चालक दंमोन याबो तिनि ताम खालायखा बरक तीन ताम नुजाखा যত সেন্ট্রাল স্কিম আছে जों अ जगाव डेभलप खालाय दं केबा अर थाना थाङाखै जों सावनो जे बिजि पार्टी कुनु खालाया बिजि पार्टी कुनु रिया जोंनि नरक जे अ जे एडिसि गभर्नमेन्टखौ साबसर रां हरबा बिजि पार्टी सेन्ट्राल सरकाराव रां हरबले हो सेन्ट्राल सरकार रां होनो जों एडिसि चालकमोना बले दिनै हिनानो एडिसि गभर्नमेन्टनो बिजि पार्टी रां होया सेन्ट्राल रां होया दिनै सेन्ट्राल जहि रां होयाखै दिनै अ जगाव जे गारि गथ पालाय दङ नक दालां गथ पालाय दङ प्लेट पालाय दङ अ रां बरनि मांखाबा सेन्ट्राल गभर्नमेन्ट जे होयाखै नों अ एडिसि गभर्नमेन्टखौ नों बजगा रां मान नों अ सामुं तां दखाबा बाहायके नों अ सामुं तां मांखाबा ताखौते आबनो साना नायो माने बरनो जुंला खायाखै कोनो लाभ गै जे बर्तमान जे सिजन जे परिवर्तन जे पर्याय जे सामुं तां दङ आबो ताखौते बखो नर जख नुगै दङ फियाबा नासिं नायखांखाय बेलेखै वाना मासिंसा ते मुमुनि कथक एलाकार नाहारि रेखांखाय मुमुनि कथक लासिमा हिसाबो ते तिनि दखबो आंचलिक पार्टी खेंगे दफान तला तिहाय तलांनाय कुसुबो तलां थानाय तिनि हा नारंनाय तिनि हा नारंगा मांखाबा हान तिनि अ हान साब सेकि तलां थाङाबा हो केब सेकि तलां माया नाबले तिनि नाहा नायखांगे नासिं नायदि तिनि बिजि पार्टी खेंगे काहि जागा मिছিল खायमेलिया मिटिं खायमेलिया बरक दफाना हामजागिया बरक हाना हामजागिया बिजि पार्टी रे तिनि बरक कमरनाय तिनि बरक कमानाय ঠিক আছে বিজেপি পার্টি চিনি বড় কমানাই কমরনাই আঙ্গ শিকা তিনি বুয়াগারা প্রগতি কিশোর মানিক দেববর্মা চিনি রাজবংশ বজরি সব বিজেপি পার্টি না হামজায় গায় বিনি বাইনো বাহাইকে বিজেপি পার্টিনি এমপি সালামি মাংখাবা হ্যাঁ বিজেপি পার্টি বাহাইকে বিনি বাইনো বিজেপি পার্টিনি ক্যান্ডিডেট সালামকা এমপি বাহাই সালামাখাবা বিজেপি পার্টি না হামজায় বিজেপি পার্টি সামুং আসন খায়াঙ্গা বাহাইকে এমপি সালামাখাবা তিনি টিপারামো তাখানে তাহকে বহু সালাম আং কসানা মুসুङो বিজেপি পার্টিনি আসলে বুল তুর্তি আসলে হামিয়া সামুং খালাই দं हागाय दिनै जोंनि बबागारानि बिनि बिबि बाहायके बिजेपि पार्टीनि कैंडिडेट नि एमपि बंनि माखाबा दिनै जत जोंनि एलाकानि टिप्रासा हयते वानजा हयते दिनै बडि होनो बय दिनै एमपि बसाय जि बुजि देखनाबले टिप्रा मथा फान खायदों जेफा खायदों अ बिजेपि पार्टी पदबो आरो बडि होनो तो दिनै बुजि देखनाबले निका बिजेपि पार्टी खाला चिन्ता दुसुं खाबा जों बुरि खालि आता जों दारे बिजेपि पार्टी हाबकाता অথচ বিজেপি পার্টিকে টাকা দিয়ে হিনো বিনি বিবিনকা আবার ব বিজেপি পার্টিনি ক্যান্ডিডেট সালামবो एमपि सालाम हरखा इंगा जों पाब्लिक हाय तामिखा जों बिजेपि पार्टी खायमालिया नि बिजेपि पार्टी टाका दि इंगा जों खाया दंनाय दिनै एमपि बतिनि बिजेपि पार्टीनि कैंडिडेट बतिनि एमपि इंगि दङ बतिनि टिप्रासा दखान बुसु सामुं गाहाम खाया बुसु ताम खाया आबो नरक एलाकानि बा सिटिनि जनसाधारण बरं सिनाय इंगा आबो नरक कयना मुसुङो जों बसगां एडिसि इलेक्शन फाइट दङ बसगां एडिसि इलेक्शनो 100% ग्यारेन्टि सावो बाइक बुरुं जों बिजेपि पार्टी बुथ माइया एडिसि गभर्नमेंट सरकार फाइमिया आबो बुंनि बेपार जों अबनो सावो जोंनि बिजेपि पार्टी ताकलाय एडिसि सरकार गभर्नमेंट जों तु बनाय के वाना जानाय ककरै के खालंना नांनाय के बका थुनि ककरै जों दिनै अजगा नरनो जे कुरुं खलायका जे बिजेपि पार्टी नर खाया नांनाय नर बिजेपि पार्टी खाया नर मख खतंरिया बिजेपि पार्टी खाया नर रेगारिया जों दिनै अकबो साना थांगिया नर खांगा दिनै बिजेपि पार्टी बडिया हाकाय बिजेपि बटसिनो बडिया हाकाय नर दिनै अर खतंरिया जों अकबो साना थांगिया जों अबनो साना थांबा दिनै सामुंनि अनुसारे नर सुना हामजागिया जों सामुं तामाने हामि हाकाय जों सामुं तामाने जरि जाया हाकाय नर दिन लगे तातंदि जों सामुं गाहाम तां हाकाय नर दिन लगे तंनाय जों अबनो साना नायो जे बसगांगो केबो जों सामुं बाहायकै जोंनि एलाकानि जनसाधारण जों बाहायकै बंनि सेब सुबनो जों बाहायकै रिमानाय एलाकानि जनसाधारण जों बाहाय गाहाम गोरों तंलाय मानाय एलाकानि समस्या समाधान जों बाहाय तलां मानाय 100% नि बेफोरनो जों चेष्टा खायनाय जे जोंनि एलाकायाव जों बाहायकै नायथ'खाय तलां थानाय एलाकानि सुबिदानो जों बाहायकै नायनो हयते सेन्ट्रेलनि हयते गभर्नमेन्टनि हयते बाहायकै जों सतनै जोंनि एलाकानि बनो जों फोसावगिरनाय जों अबनो चेष्टा खायनाय जों जे दिनै खोनारनाय सयनो जों अबो कगबरिया जों अबनो सावो जों जे मानसाक जोंनि जे वानसुकमानि अनुसारे जों जे मानसाक जों एलाकायाव जों शान्तिके तलांनाय जोंनि जे मानसा जों एलाकानि बरनो जों सुसुगार जोंनि जे मानसा जों रिनाय जों अबनो कगरिबो जों खामखानो जों नर मते रिनाय
nono sakri nai nono omor nai jeng obo dini sawo jeng nokno dini tin lagi bo nokno phajing jeng dotaria jeng obo no sawo dini samoni ono sare nono jona hamjagya jeng je kogri gla oi nung moti jaga thanga nono motiria nung omo jaga thanga nono motiria jeng obo sano thangla ang obo no kusana mo jengo dini biji party dini osul jora je agok tongo Narendra Modi नेतृत्वे Narendra Modi je kathang tangsa jorotoi BJP party no kebo tola khiklai meya BJP no ke nation meya abo kaise guarantee angabor kasana nai kuno dino যে ওয়ানসুকি কল্পনানি বাইরে ওয়ানসুকি মাংলা যে বিজেপি পার্টি আছে মানে এলাকানি বাগৈ জনসাধারণনি বাগৈ বরকনি বাগৈ হামক্রাইনাय বিজেপি পার্টি বারে কেবো কरै जों बिजेपि पार्टीखौ ताम बुल खायबा बिजेपि पार्टीखौ जों कुल बुल खाया खनबले एलाकार जों जत बनि उपर जों बसावै कक थानाय बनि कष्टनो जों उपभोग खायनाय जों जे मानसा जों खायनाय दगानागा जों अफिस आदालत मह बर कायसा हामयाखौ बनो कायसा हेल्प मा खायनाय बिनि कायसा मोनसे असुबिदार बनो कायसा सुबा सुमा खायनाय जों अबन दं नमागै जों थानानै जों बायजता मल जों राजि दङ थेबा किसालेनाय ताम निहागै जेकुनो बरकनो कायसा जेकुनो सक्सेस थायनाय निहागै हतासा खायमिया किसा लेवो त्रित्रङो अबन बागै ताखुते बहु जों नर आमन किसा बखालगे माना सिंग्रानाय नम थाने अबन रिक्वेस्ट थायो थेबा चिनि एलाकार समिनो मा हते ताखु बसो न अबन बारे बारे रिक्वेस्ट थायो एलाकार शान्ति दङ नांनाय एलाकार जेता असन्ति खाय नगे बाहायके सोलिनायबा पार्टी तिनि तंनाय खोना थानाय किन्तु एलाकारसे सुस्थ दङ नने एलाकार थान्दा दङ ना कायसे तिनि व्यवसाय बानिज्य हयते जत किछु रमयाखौनो जों शान्ति सिरिफोरा दङ नाय तेकेजा क बिजेपि पार्टी आसनो जरि सब तिफ्रासा बा चिनि बरकनो माया हाकाय तिनि रेसन माइरम फ्रि कय बसर रेसारि दं कय बसर फ्रि सारि दं एब्रा चिनि बुरिसि बुरा बाता हयते रमयाखौनो तिनि सेन्ट्राल स्किम हयते नाबो सब पायो तिनि अपूर्व राजनगर सिमिया सारा त्रिपुरा राज्योआव तिनि नाय दङ खरकसा खरनै 100 200 बरक या लाख लाख बरक तेनिनि चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार चिनि बिजेपि पार्टीनि बो तिनि बरकनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार चिनि बरकनि बागै किसा मिसा सुतखात बिजनेस खायनाय हिनि बो तिनि 25,000 टाका रां रि दङ मागाना फ्रि साबरि खाबा ना एडिसि गभर्नमेन्ट दिखा तिनि बिजेपि गभर्नमेन्ट नि दंबले चिकन व्यवसाय खायनाय हिनि तिनि 25,000 टाका रां फ्रि रिवो तिनि एडिसि गभर्नमेन्ट रि दंबाबो तिनि सेन्ट्रल गभर्नमेन्ट नि बले ताकते बक जबनो बुझा नांनाय कक बायसिमि कतर सामबाय इंगलाक सामुंसे फुंगा नाय सिगां सामुं फुंमान याबलसे नों कक कतर सादि बासनो जतो दिमानो आं आहायरिनाय अमरिनाय नानातारिनाय किन्तु सामुंसे सिगां फुनुग्रादि सामुले खताम करै कह कतर बिजेपि पार्टी खायनाय बोथार सिदिपुं एलाकार तास्ता हाब्रि दिपुं नों साबाय जुदुं तखसा बिजेपि पार्टी खायनाय नों बोथार सिदिक नों राथार सिदिक नों नों साबायखौ जुदुं तखबा बिजेपि पार्टी जुदुं तंले नों ननो बय हिनगाले नों बिजेपि पार्टी खायनाय राथार सिदि बोथार सिदि एलाकार ताकारदि फिल ताकारदि सामगा नों जुदखौ साबाय तखसा नों बिजेपि पार्टी जुदुं तंले नों तान जुदुंबा तागाबो साखागा हिनाय बबेदा जुदुंबा त्रिपुरा गभर्नमेन्ट बाय जुदुंबा दिल्ली गभर्नमेन्ट जुदुंले दिल्ली गभर्नमेन्ट खै सीपीएम दिल्ली गभर्नमेन्ट खै सीपीएम दा दिल्ली गभर्नमेन्ट बीजेपी नि बले त्रिपुरा राज्योआव बीजेपी नि बले आरो ताम डिफारेन्स दंबा चिनि बरनो जुमला खाय कक साइ दंखा जों दिल्ली बायसे जुदुंगो त्रिपुरा गभर्नमेन्ट बाय जुदुंया त्रिपुरानि मुख्यमन्त्री बाय जुदुंया बीजेपी अमित शाह बायसे जुदुंगो नरेन्द्र मोदी बाय जुदुंगो हि साइ सलांका इंगे त्रिपुरा राज्योखौ बीजेपी यादाबा दिल्ली गभर्नमेन्ट सामने कक खानानै त्रिपुरा राज्योनि गभर्नमेन्टनि कक नंबो मा खानानै बेलेना आनि नगर तिनि आं नक मालिक आन गानानि बर टेक आन गाना टेक नक तंखा आं नक मालिक से अदारि हांखाय अ टेक नकनि बर दा अदारि नाय आं गाना बर सानायता ओइ इनतो नोंमो आं न करिखो नोंके मते सारि दिंगाय बो सानाय बेले साइ तंखा जों त्रिपुरा गभर्नमेन्ट बाय जतुंया दिल्ली गभर्नमेन्ट बाय जतुंगो आबो हाय माने फकर जुमला जे साइ तंमानि माने आबो ताक मिडियानि बिसिंति खरा खांगा बर कमेन्ट नायदि तिनि खानानै मुसुक बरन चेराय पासाय फाइजावनाय बरन चेराय पासा फाइजावका एबे तिनि सारिं बिसि कमेन्ट नायदि बरनि पेपले फाइजावका हापलक साकाना पेपले फाइगा बरन पेपले फाइगा उसां चेराय अमक फाइनाय अमक चेराय फाइजावनाय
abo sure 100% dini ebe phone chi khulok nai de जों जेराय ठीक আছে जोंबो वानसंना दङ जोंबो बाय'डाटा जोंबो नगौ एलाकानि बासि जोंबो साइमानो तिब्राय तामसलि दं एलाकार ब तामसलि दं राजनीति बुद्धि हेचलि दं जोंबो नुब्ले जोंबो साइमान ब्ले हो जोंनि मेडिया ताखु जों बरबो साइमानो बरबो अर जागो बरबो साइमानो किन्तु आं अबनो साना नायो निनि सामुं नों खायदि आंनि सामुं आं खायनाय आं नों जे मो खायबो होनबो आं ननो कुनु हामनेबो साया आं जे खायंगा नों मानो हामया तासारि आंनि सामुं सगा नागिरा ता हो एलाकाराव ताम खायनानि ताम संनानि एलाकानि बासि नो बाहायके शान्ति तननानि राजनीतिक बाय आजगा नों बाय आं वालाय थानो कुनु प्रश्न करै आंनि सामुं नायदि निनि सामुं नायदि बिजेपि गभर्नमेन्टनि सामुं नायदि निनि एडिसि गभर्नमेन्टनि सामुं नायदि एडिसि गभर्नमेन्ट बिजेपि गभर्नमेन्ट रां रिया ए रिया फान रिया हे से रिया सालाय दं आसो स्पट नै जे 1 लाख 2 लाख कोटी जे इंगो सामुं खालाय दं खेला सलि दं अरांखौ बरन माखासा रों रां सेमे खाबा बदगानि मानखाबा सिनि बरक आबो वासन नांनाय आबो काहे कम्पेयार खायनायदि रां रिया हिमिं लाय दं आबो जोनो सागाङाखाय जोनो हिनाय उ सांसेराय तिनि बननो सुनु गया तिनिखाय बियांनि पेपलाय रिसाय तफायका एबरे गभर्नमेन्ट के फाइजने मुसुक सिया थाना हामजा गया बनोखाय बोथार सिदि बनोखाय तान सिदि आहाय सिदि फाइनाय गभर्नमेन्ट गिलिया फाइनाय आं अबन कोयनो मुसुंगो आं तिब्रामो थानाबो हामिया हिया आइपिटिनो हामिया सिपिएमनो हामिया कांग्रेसनो हामिया हिया किन्तु जे गभर्नमेन्ट सरकार तमन इया बोलो अ सरकार बाय नों जुदुं हाङाखाय नों बाहायके एलाकानो डेभलप खायनाय बाहायके निनि एलाकानि बरनो शान्ति तननाय निनि स्किम सिगन बाहायके जों तुयाखनै सिनि तिब्रासा जनसाधारण जों बाहायके बुसकां आबाद खालामनाय आबोसो मावासु थाय दिनै जनसाधारण गाहामसिबले दिनै जनसाधारण गाहाम नाता जनसाधारण ताम हामिया खाबा नों फाइदिंगे बो थानायनो बो फाइदिंगे बो थानायनो ताङै थांनायबा राजनो हामिया साब दंबा आंबो हामजागौ जतनो हामजागौ केबा सामुं नाहार नायखांगाय किलाखौ हानादि आयना हायनु जागै दं आयना हायनु जागै बिसियाते मास देर मास बिथिङावनो क्लियार ओंगानो आबो आं साया नुगनाय तामो सलि दं तामो बहाय अबस्था आंनाय बुति अबस्था आंनाय नुनाय ते कायसा कक सिनि एलाकारावबो आगबनो साना नायो नों तिब्रामो ताबान खायदि आइपिटिबो खायदि सिपिएम बां खायदि कांग्रेस बां खायदि किन्तु एकटा जागा नों खायदि बिजेपि फायरे सिपिएम थांरे आइपिबो थांरे तिब्रामो थांरे अबे बरनो हंगा जों मा सिनिनाय नों पार्टी खायनाय जों कुनु बादा गरै नों सिपिएम खायदि नों आइपिटि खायदि तिब्रामो खायदि बिजि वाजा फाइट थाजाबगानो ते 2 दिन खानो आइपिटि थाजाबगानो ते 2 दिन तिब्रामो थाजाबगानो हा बर लासिया दा अबरक ताम साइदमा आदि बरक लुप आबन का लुप नो नों सय दफाना हामजाका सय जातिना हामजाका जसे हाना हामजाका हाकाय नों एकटा पार्टी खायदि बसाजि फनमाया आइपिटि फाइरवानो सराबसा बिजि थांरवानो सराबसा तिब्रामो थांरवानो सराबसा सिगां थांरवानो सराबसा बरक ताम नायबा तंलेको दुगानो कयगुनो तंले ताबो तंगो जुमारो दुगानो फायगांगाय आं पार्टीसि खालिये पार्टीरनो आं बिजि हामजाखलिये आं नौनि सामुं तांजामानि गाहाम उसा नुथारिखो उनको मिडियाव नुकहो एबे मोखां खाय सेखा आसुजा yang dokan kai kikir lalai semia ang patir na hamdali ang khas khaliya ani o rega kam khai o buni kam la khai chamani kaham usaga mo kam khai sene sui mo kam khai ke nuthai tongka ei oba hebono जों सिना नांनाय ननो खायना बगे माना खाया खायदि नों जे हमदमा खायदि तामा ति साबा आं पाति खालिया पो ओ काम ला खाय chamani kaham पो जों आसुनो सिने एलाकार जों आसुनो जदे हामिया बरफ ngakai दिनै अजगो दिनै बुसकांगनो जोंमेन तंगै जोंमेन अजगो कक सालायखनै तेनि kan थां दं जों बर हिनना खामनाय 3000 बरं कुता हिया नों खायदि नि लामा नों खाय नि हामदाम नों खायदि जों कुनु बादा करै केबा जोंनो फकर के ककटा सादि जों बिजेपि पार्टी खाय थिक
जों बिजेपि पार्टिखौ जों हाना हामजायगा दंबा जों राजाना बर'निया दंबा राजाना बर'निया दिनै आसोल जे जौरे जौ 25-30 बছर सरकार थांबायखा राजाना साब तुखाबा बिजेपि पार्टी फायनो दिनै राजानि बुमुं दिनै कुसु कानाबले दिनै एयारपर्ट हजारमोन दिनै चिकन राजबंशनि न दिनै चिकन बुमुं खायाखौनो दिनै सलि दंनाबले बिजेपि पार्टिनो हामिया हिन दङ बिजेपि पार्टी बर'निया हाना हामजागिया आसन हामजायगा राजबंशनो दिनै बसकांगो तिसा खालामबा तिसा गला खालामले आंहाबो सावो जों वानसुमा नांनाय वानसुमा यागल' जों तामु खायनानै नां तामु खायनाया नरक वानसुगिनायदि आं बिदि गोबां सागलाक बसकांगो एडिसि इलेक्सन फाइट दङ ओ एडिसि इलेक्सनाव जों ताकलाय बिजेपि सरकार गठन खायनाय सावनो बिजेपि जिर' या जिर'नि हिर' नाय बिजेपिनि जिर'नि हिर' सिंनाय आंसो कगनो सानाय दाखोते बहुत नरक जे हासाल खामानि फायाखौनो जों लगे जमान मगे बेलेके हामबाय ओ सारिक जरावो आं जे मोनसे कक सामानि आनि साया तहन र आनन्द नाकादि बेलेके हामबाय बिजेपि पार्टी आयुलखौ ताकलाय एडि सरकार बिजेपि सरकार गठन खालामनानै हामबाय